পাড়ায় দরকার বিজেপি সরকার এই পাড়ায় দরকার বিজেপি সরকার हिमबट हिमानि बबन बिसिंति हिमलायगा सागदे जों दिनै बोसोरनि लोकसभा निर्वाचनाव जों पाराय जों दिनै प्रचार खाइ दङ सिनि 26 आश्रामबारि 33 এবং 32 बुथ नाम्बार जों पाराय प्रचार खाइ दङ तामनिगे जों बिजेपि এবং टिप्रामा थाथे आइपिएफ टिप्राथि सिनि कीर्ति सिंह देबरमानो बोसोरनि लोकसभायाव जों गोबां बुथ बाजिति रहनानि बागै जों दिनै पारा प्रचार खायो बबा हायना हारमुं जे बसकांगो किरति सिंह देब्रमानो जे कप्लाय गोबां बुट बाखेरि होय लोकरंनि हामखराय बबा हाय तुबुनाय जों नायदि जोंथ' साइमानो जे बोसकांगो जे बिजेपि सरकार तामो सामं खाइ दं टिप्राव नि नायदि सिनि बिजेपि सरकार फाइमानि परे विभिन्न जागा जों देबो हाइवे दङ ते सिनि बिसोरबा सिनि टिप्रा सानि उन्नयन नों दङ जों नामा सिपिएम नि आमालो जों 25 बोसोर जों तामो नुखा 25 बोसोर जों नुखा जे सिनि टिप्रा सानि कुनो उन्नयन सिनि राजबंश अफ दि सिपिएम सरकार जों सुकुमाय रहका ते सिनि सरकार फाइमानि परे जों राजबंश न साइतो सिनि ते टिप्रा सानि विभिन्न समय समाधानाव जों माने जों मानथायबो मानै दङ तामगे जों एग्जाम्पल नायदि 25 बोसोर 75 बोसोर रंबै जों दाबो सिनि टिप्रासाना सुकुमानि दिनै बिजेपि सरकार फाइमानि परे सिपिएम तंफ्रु रवीन्द्रनाथ ठाकुरनि मुंगै एयारपोर्ट खाजानाय तंमानि अब उंगलिया दा सरकार फाइमानि परे सिनि बिप्लब देब कुमारजी मुख्यमंत्री तंफ्रु आबनो सुंदर महाराजा बीर विक्रम किशोरनि मुंगै एयारपोर्ट खायरिका अब कुनो तो सिनि टिप्रासानि बगैनो काहाम बिजेपि सरकार सिनि टिप्रासानि बगैनो काहाम न खायदं बले एयारपोर्ट खायरिका दाबो डॉक्टर मानिक साहा सिनि सीएम उंगमानि परे नादि सिनि कामान चमुनि सिपिएम नामला कामान चमुनि रक्तम तमनो अ कामान चमुनि रनो हातावै ताबो सिनि महाराजा बीर विक्रम किशोरनि मुक्ति रग रिजागै आबन ताबो महाराजा बीर विक्रम किशोर देबरमानि कैसे चमुनि हिनि जों सिनि जागो आबो कुनो बिजेपि नि सिनि टिप्रासानि बगैनो काहाम खायदं लेना सिनि डॉक्टर मानिक साहा सिनि काहामनि बगैनो खायदं ते आबो सिमिया पाराय जों दाउ नायदि सिनि सरकार फाइमानि परे विभिन्न बरनि समस्या समाधान दङ सिनि एरिया हाइ जागा रगनो मिनि दीप दियल रक मिनि DWS होय सिनि कतर साप्लाय रक खायदं आबो सर सिनि टिप्रासानि काहामनि बगैनो खायदं लेना तो अबन तुनि जों बोसकांगो सिनि 26 आश्रामबारि निंगै सिनि 33 এবং 32 जों बुथ गोबां खाय जितिरि रहनाय सिनि कीर्ति सिंह सिनि आबनो नाहारमुं तिनि जे एत जों पाराय प्रचार खायमानि इनि बबा बदल तै नंनि हिमबट हिमसुतो बिजेपि सिमदाना सिनि 26 आश्रामबारिनि 33 এবং 32 बुथ सिनि जेदारा बिजेपि कार्यकर्तानो तुइनो जों दिनो अ पाराय प्रचार जों दिनै रेली खाय दङ अरते टिप्रामथा बा आइपिएफ ति बदल गरै मिलि जानि बिसिंगा नेक्स्ट टाइम बरक बाय मिलि खाय दिनै बरकनि मियाव खायपेगे जों दिनै सिनि पार्टीनि जों नेक्स्ट टाइम बरक बाय मिलि बै टिप्रामथा बिजेपि आइपिएफ ति मिलि जों नायथकाय प्रोग्राम खायनाय जों बोसकांगो जों लोकसभानि इलेक्शननि सिगां जों तेबो पाराय बरक बाय मिलि प्रचार खायनाय निनि सिनि मुं आनि मुंखै सुतमर देबरमा आं जनजाति मोर्चानि स्टेट मेम्बर प्लस प्लासिगर आरडी ब्लकनि भाइस चेयरमैन